Good morning लोगोफोर दिनै खोमसियावनो सिखारनानै गासै खामानिया 8टा जानाय लोगो लोगोनो जोबस्र'जोबलांलायबाय दिनै फुंनि खामानि गार्डेन लिरबाय लामा सिबबाय लामा लिरबाय सा लोंखांबाय ओमफ्राय बथल सुखांबाय जग सुखांबाय गासैबो किसान रुमनि खामानि स्र' जाजोबबाय ओमफ्राय सिथ्लायाव मोननैसो बिबार दोङो इफोरखौबो दै लुस्रांजोबबाय आरो आङो लाइ लाबोदोंमोन ना बेखौ फांसे गायनाय नायदो आरोना ट्राइ खालामनायदो एसे देरहांबायानो ओमफ्राय दा आङो गोजौआव थांनो जासिगोन गोजौनि सिथ्लाखौ लिरहैलायनोसै स' बिदिब्ला आंनि भिडिअखौ बयबो नायलांबाय थादोलाय चलो गोजौआव थांनो थाखाय स्टार्ट जाबाय जि सान्दुं गोसाखा लोगोफोर नोंसोरनि सान्दुं गोसाना अखा हादों खोन्थाहरलाय आंनो कमेन्टआव मैयाथ' आसामाव बिराद अखा हादोंसो होनना खोन्थाहरदोंमोन आंनो फिसाजोआ न'निफ्राय जि सान्दुं गोसाखा दा पाकाखौनो गानोनो हानाय नङासोलाय ओरैबायदि गरम थानो हाया खालि दैखौल' गांबाय थायो दै लोङै लोङै ओंखामखौनो जानो हायाखै बे साननैसोआ दिनै बिराद दुरबल मोनखादो आरोना सिखारग्रो मोना ओंखाम जानो हायैनि साननै सानथामसो जाबाय ओंखाम जानो हायाखै गरमाव खालि दै गुसु फ्रिजनि दै गुसुल' लोङो बांद्राय गुसु लोंबाबो लोमजानानै गिनानै जों गुदुं एसे लगाय लगाय लोङो आरोना बांद्राय गुसुबो लोङाखै लाइखौ फांसे गायनायनि स्टार्ट खालामदो आरो आं ना नै ओमफ्राय नै पुदिनाफोरा देरजोबथारबाय बेनिफ्राय नै आंनि लाइआ जि बरिया जाखादों नै गिदिर गिदिरनो बानलुफोराबो नै पुदिनायाथ' आंखो जा होनथारदों दिनै बृहस्पतिबार नालाय विष्णु भगबाननो मेदामा थालिर गुदियाव साथि सावलायबाय दै लुजोब्बाय गासैयावबो मोनफैबाय नै गोजौआव बेखौबो सिबनांगौ ग्लासआ बिराद हादों धुला गोजा आरोना बेखौनो सिबनानै लिरनोसै एबार लिरखांजोब्बाय लोगोफोर लिरखांनायखाय स्र' मोनलायलायबाय आरोना एबार सिङाव थांनो जालायबाय हुगारजोब्बाय बुज्रिबाय सिबबाय लिरखांबाय एबार थांसिगोन सिङाव थांनानै नास्ता जानानै आरो सिंनि फ्ल'रफोरखौ लिरलायसिनांगौ आरोना नै बे सिरिजों थांगोन मालि भैया मोननो साहा होनो नागिरदों रानियाथ' आंनि मैथा रज'नायखौ फुजोबसिगोन जल्दि जल्दिथ'
मैथा फोनायखौ आंनि फुगासिनो इसोर साफा खालामदो आयु मा जासिगोन आंनि एसे खस्थ' लाबोनानै फोनाया आंनि मैथाया रज'बाय माने फुजोब्बाय जानोसै एबार मेगि ओमफ्राय तिता केरेला एवदोंमोन